नै फादों जिगार लांसै थांगोन थांबा फसायगोन नों थांगोन आज आज अभी अभी हाँ रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना नहीं सोके थांमारगोन नै आंखौ फसायना फसायाखै ओमफ्राय दा साइज दाइखौबायदि आं लांगौमोन ना फाथिखौ मोनबाथाय दाबो रायलायजागोन दा थांनाय नङा दां मालाय रायलायहरसै नामा खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन उइसबुक चेनेलनि भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो खेनसेबा बरायग्रोनाय थाबाय स' दायो जोङो दैमुजों आंजों उदालगुरियाव थांगासिनो नाफाथिखौ लोगो हमनो थाखाय आं माने नाफाथिखौ हाबा लासिगोन ना बेनि थाखाय रायलायनो थांगासिनो आरो दैमुदों ओमफ्राय दादा लेजेनाबो दंहैखायो बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननोसै और ये है हमारा माजबाट दिल का टुकड़ा है भाई बहुत ही प्यारा है हमारा माजबाट आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसिम नुसिन दंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आं साबस्क्राइब खालाम होनना बुङा ना ओंखायनो खालामानो माथो अन्नानै होमबा साबस्क्राइब खालामना हो दे नाफाथिनि बयफ्रेंडखौबो अनदोब्रा और अभी हम लोग उदालगुरी पहुंच गए और ये है ट्रेंड शॉपिंग मॉल नया है तो गाइस दायो जोङो नाफाथिमोननि खाथियाव सफैबाय गामि खाथियाव बेनो दां बे गामिया आं मिथिया दै दैमुदैसो फैखादों आं दा सफैबाय दायो बेयाव फैगोन सोर फैगासिनो लेजेन्ड बेबा ओंखायनो आं रिप्लाय होआखै नैबे माबाजों बाथाबारि ना माबाजों मा होनदों होनफैलाय हिनजाव लादोसो माबारनो होमबासो माबा निउस थाङो ब्लगाव नोंबो लाबोदो दे हिनजाव होमबा माने ब्लगारफोरा हिनजाव लाबोजोबसिगोन गासिबो प्रान्जल लाबो नाफाथिखौनो होनसै नामा बेनो ए नाफाथिया फैलाय हा नाफाथिखौ रायलायहरसिगोन औ रायलायना हरसै आं लांगौमोन नाफाथिखौ मोनबाथाय दाबो रायलायजागोन दा थांनाय नङा दां मालाय रायलायहरसै नामा रायलायनाय नायनोसै दा दे जोंहा माबा दनिस्का दोनबा एकदम खोनाफेरै दोनबाय आं माने मोजां खोनाखानायखौ दोनासै आरो नै नाफाथि मा खबर बुंदो बुंदा ओमफ्राय ना खामानिया जोब्बाय हा मा गानगोन नोंबो ब्लगारसो नामा आङो ब्लगार नङालै चल झूठा नै माबा दङ लेजेन्डजों आंजों ओमफ्राय स्पक्स दाखौ लोगो मोन्दोंमोन होननानै औ लेजेन्डब्रा उदालगुरि नै जारुराव मोजांथार खाथियाव मोजां नङा मोजांब्रा बांगालगारसो आङो मोजांथार ओमफ्राय माबाखौ बोखारदोब्रा जों बोखारा आयु मा होनो बेसेबां मोजां दोनना फैदो गोदान भिडिअ माला फैगोन मोनसे बुस्थु जानानै थायो माला बुंथ'नो हाया मालानो जायो नै नाफारिया दैमुदों नांलायदों ना मा नांलायदों हा ओमफ्राय मानो जोमग्रा जोमबाय थादों मुस्लिम बायदि हा जोमग्रा माबालाय बोखारलाय बोखारब्रा आया नायलाय जों माबा थांगोन भैरबकुन्दआव थांगोन दायो थांसिगोन नै नाफाथि मोना एबार आइफन लासिगोन नामा नोङो इउटुबनिफ्राय मोनदों आइफन लाथ' आङो 4000 सेकेन्डनिसो नागिरनो हागोन सेकेन्ड एबार मा भिडिअ फैगोन एबारलाय एबार लङिनि फैनो हागौ लङिनि लुंगि गानगोन नामा नोङो दे जोंनि माजबाटाव बेरायहैब्रा माजबाट बाजाराव माजबाटाव माबा जानो नागिरदोंबालाय मा जानो नागिरदों मा होनो फांसन फांसन माबा मोनसे नाय बबेयाव मामोनथाय आं बिदि माजबाटाव जेबो गैया भिडिअ लाबानो ब्लगार जायो नामा सोरबा ब्लगार नङाब्रा नै आं दिनै नाफाथिखौ लोगो मोनबाय हेमसिं लानोसै बा आखाइ मोजांथार आखाइ मोजां थाय गिलायलांबाय आखाइ मा क्रिम फोनना फैदों आखाइयावलाय मा फोनांगौ आं जेबो फोनाखै माबासो मा थावनाल'खौसो फोना फैनाय आंनि स्टेटासखौ भिउ खालाम होनना बुंनांगौ आंनि स्टेटास भिउ खालाम नोंनिखौ नङा आंनिखौसो स्टेटासखौ नायग्राफोरखौ ए स्टेटास भिउआरफोरखौ मा बुंदों आंनि स्टेटास भिउआरफोरखौ WhatsAppनि स्टेटासखौ नायबाय था स्टेटास नायग्रा भिउआर्सफोर नायबाय था दङ बिसोरो नायबाय थाबानो जाबाय बिनिखौहाय बिसोरो नायबाय थाबानो जाबाय बिनिखौहाय समझ रहे हो आप समझ रहे हो फार्स्ट टाइम आंखौ लोगो मोनदों नालाय आंबो बेखौ सिनाया आंबोथ' दिनै फार्स्ट लोगो मोनदों आरो बेखौहाय ओमफ्राय फार्स्ट टाइम लोगोसो मोन्दों खिन्थु अनलाइनाव जों फनाव माने मोजां मोननाय खोथा रायलायबाय थाखायो आरोना दिनै फार्स्ट टाइम लोगोसो मोन्दों खिन्थु रायलायबाय थाखायो या प्रप'ज खालामसै नाफाथिखौ दे रायबाय थायो आं
मोजांथाराखै नै लांफानोसै नामा थांफानबा फैदो बाइकआव थां लांफानोसै नै फान्थावजों आं लांसै थांनो सिंगेल नंगौना नङा आयौ आं अराय सम सिंगेल होमब्ला नोंखौ आं लांखानोसै जाबाय थांगोन थांबा फसायगोन नों थांगोन दिबो लांफानोसै थांमारगोन नै आंखौ फसायना फसायाखै ओमफ्राय दा साइस दा एफोरबायदि फेमास इउटिउबार बिथिं फान्थावथिं बिथिं दैमु नै देनां लांफैगोन दे नोंखौ देनां लांफैगोन दे होमबा नै थ' दायो जोङो रायलायखांबाय बिराद गोबाव रायलायबाय आरो ना सब खोथाखौ जों भिडिअ'आव खिथिजोबासै दायो थांसिगोननो ओमफ्राय नाफाथि आरो आंनि हाबाया देग्लाय जाला खालमानसिसो जासिगोन बाय बाय दे खनसे देनां लांफैसिगोन दे औ दे बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिथा हरदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो बेल आइकनखौबो थुनानै हो बिदिब्ला लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअ'आव अब्लासिम ब्रिं पिस ड्राइभार हेड टु इट बाय